एमे थ'दो नाथाय बर' साया दा फैगोन थ'दोल' नों आंजों आं थांसै जुरि दे बाय थांदो बर'सा आं नोंखौ बिदाय होबाय नों गाबदों गाबाखैथ' सरि जुरि मानो नों बै जुरि नङा जायखौ आं सिनायोमोन जेब्लायबो खुसियै था जुरि बर'सा दे बिदिबा मेगनजों मेगन बिदिसो होमबा थांसै ना बर'सा बर'सा थांसै ना इयो खोनालायबावा आं गाबज्रिनायखौ र' थांसै ना एमे खोनाबाय दा एबार रथ'लाय आगैनि नों थाथ'लाय मा जाखो आब' इमि आगै आं नोंसिनि हाबायाव जेबोखौनो होनाय जायासै बेनिखायनो आं दिनै नोंनो मोनसे वेडिं गिफ्ट होनो नागिरदों नांलाया दे आब' मानोथो नांगौ आं अन्नानैसो होदों प्लिज लादोना नाङालै आब' लादो एमे नोंनि बिगुमै नोंनि बिब' प्लास जोंनि गोदान आलासिनिफ्राय लादोना बिदिबा बुं गोदान आलासिखौ थाब थाब फैनो खिन्था गोदान आलासिखौ बुं बिनि बिमादैया बिखौ बिराद नेगासिनो दं होननानै दे आं बरसामोनखौ दोनलांनि दे दा माबाफोर नांगौबा नानिखौ बुंहर जागोन दे नों थांदोल' दा नङाबा लकडाउन जाबा जारला जागोन ना आं थाब फैगोन थाथ' न'सिमखौनो दोनना फैदो दे जों थांसै आइ आरो मोजाङै मोजां था दे आइ ओरैनोथ' जावैसो गेदेर दंखायो नङा होनबा जागोन आइ बिब्दिनो सम सम फैगोन दे जोङो आं दंना आइ जामायजे जानला मानलासो जाथारबायहाय हाखु दाखु फैनाय माब्लाबा सम मोजां लाना फैफिनदो औ आइ जेबो नङाहाय जामायजे दे बिब्दिबा थाथ'दो दा नै लकडाउना जाबाथाय गैला जुरि आइ थाथ'दो जागोन आफा दे खनसेल'आलाय माथो जानो बेखौनोथ' बुंदोंमोन ना आं आइ खनसे होनबालाय आं रुमाव थांसै दायोसो आरो दे जाबाय आथिं आखाइ सुइदो थां दाना आब'जों रायजासिगोन ना नों गुमै रायजाखाबायना नानि नंगौ नामा हा नोंहाबोलाय मानोथो बिदि लोंनानै जानांगौ जाखो दाना बोरखाय गैयाबा
에메 셔나 빵! 지우 빵! 앙니 아키 빵! 베이비 빵! अरे नावलाय 빵! मानो एथ' रागा जोंखोब्रा नोंलाय आं सरि बुंबायना रायलायदोब्रा दे बुं आयौ एथ' रागा 빵! बिदिबा मा खुसि जानांगौमोन नामा आंबो माबा सानदोंमोन आच्छा मा सानदोंमोन आं सानदों आंनोबो बेबी नांगौमोन नंगौ नामा आं उन्दुनोसै गुड नाइट डायरी नों डायरीबो लिरो आरो औ आं बे डायरियाव आंनि गासैबो फिलिंसखौनो लिरजोबो नंगौना बिदिबा आं फरायनायावलाय सोमखोर बियो खालि डायरिल' नङा बे डायरियाव आंनि जिउ जारिमिन दं जायखौ खालि आंनि बेबियाल' फरायगोन आं फरायनो मोना नामा मोना बेखौ नों फरायनो मोना मानिलै सोमखोर बे डायरिखौ आं आंनि बेबिनो होनो बावबाबो नों होथार दे ओंखामा एसे जाबावदो आं जाथ'लामोन नों जाया आंनि बेबियाथ' जागोन ना एसे जाबाव जुरि मा जाखो सोमखोर आं जा गाज्रि सिमां नुदों मा सिमां नुआ सोमखोर जेबो नङा सिमांसोथ' जेबो नङा दे just a bad dreams आंनि जुरिखौ जेबो दाखालाम आं थानो हानाय नङा सोमखोर उन्दुदो दे हर थाबायना नों उन्दुदो आं बाहेरायाव थांनि दे एसेबां गाज्रि सिमां मैगंसो सायनो नागिरदोंमोन ओंखाम संनोसै नाङा बिहामजो नों संनाङा आंलाय माथो जाखो आरो नानिबोथ' दंना बेहाबो कलेज गैया मा गैया ओरैनो न'आवसो दंखायो माथो जेबो नङा दे आयै थां बिहामजो ओरैनो टिभिफोर नायलाबायो थां ओंखाम ओंख्रियालाय मासै दानोबा मोनगोन ओमफ्राय आयै अबाव थांनो नागिरदों आं बाजारावसो थांनो नागिरदोंमोन दसे नोंनो माबाफोर नांगौ नामा नांनायाथ' नांथ'वामोन जेबो दे बिदिब्ला आइ टिभिफोर नायना थाथ' दे आं थांना फैनि दसेल' आयै दा बेखौ थिनजागौमोन ना नोंलाय मानोथो थांबावनांगौ जाखो दा लाबोफानो थिनसै आङो नाङा आयै आंनो थांसै बांद्राय बासिनो रोङा बेयो जिनिसफोरखौनो जानला मानलासो लानानै फैगोन दानो दे बिदिब्लालाय आयै आरो माबाफोर नांगौ जायोबा नानिखौ बुंबानो जाबाय दे आइ
मा जाखो? दिनैलाय आरो मा जालायखो? रिलेक्स बेबी। नोंखुनजोआ बाजाराव थांदों नामाथाय? साननोबो नाङा। आंनि खामानि नोंनो खिन्थानायमोन, बाखि नोंनि गोसो। सुजु। आइयाथ' बाजाराव थांदोंमोन। I have to go. सुजुनि साननायखौ माब्लाबाबो जाफुंहोआ आं। मासि, अबाव थांनो नागिरदों नोंलाय? आं मोनसे खामानियाव थांनि। नाङा बाजै, दा आइया फैबा आंखौसो रायगोन आरो आदैयाबो रायगोन आंखौ। रंजालि, मोनसे अर्जेन्ट खामानि दं आंहा। सरि बाजै, आंथ' नोंखौ हगारहरनो हानाय नङा। बेथ' माथो अख्रासो खालामबाय। आंखौ बिदिथ' थांहोनाय नङा बियो। बाजै, थुदो सिङाव थांफिनसै। नांगौबा दा आदा फैबा थां दे। दे।